14 चिरांदुवार ब्लक इउपिपिएल नि आफादगिरि अर्थात प्रेसिडेन्ट प्रणय बसुमतारी बिथाङा जोंनि डिप्युटी चिफ सारखौ जे बखिनायखौ नुनानै आं खोब दुखु मोनदों। बे बिथाङा डिप्युटी चिफ सारखौ 17 बोसोर सासन खालामनायाव जेबो डेभेलप मावाखै होननानै बुंदों। बियो 100% नंखाय। बिनि बिदिन्थिखौ आं दिनै होजेननो सानबाय। दिनै गावनि न' खाथियाव दिवहा ब्लेक टपिं लामा जानानै थांबाय। बिथाङा हयथ' मेसेबनानै थाबायदों, नायनानै थाबायाखै। बियो बे लामाजोंनो थांलाय फैलाय गारि सालायबाय थादों आरो बिनि न'नि एसे साहा गिर्जा बस्तियाव थांनाय आदिबासी मोनसे लामा ब्लेक टपिं जानो थांगासिनो दङ। बे जाहैबाय लकडाउननि थाखाय एसे थाथ'दों। लकडाउन नङामोनब्ला दिनै कमप्लिसन जासिगौमोन। बेबो डिप्युटी चिफ सारनि अननायावनो जानाय। बेफोरबो गासैबो बिटिसि नि डेभेलपमेन्ट। दिनै बिथाङा बेखौ नुवाखै नामा? आरो बे दाखिनगाव गामियाव मैदुन दाखिनगाव गामियावनो मोनसे सुइस गेट कमप्लिसन जाबाय। बेवहायनो बिथांमोननि न'खरा दिनै खेथि मावनानै जागासिनो दङ। दिनै बिथाङा मानो डेभेलप जायाखै होननो हाखो? बबे साहसजों होननो हादों? दिनै जोंनि 14 चिरांदुवार हिसाबै डिप्युटी चिफनि मावनायखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। दिनै हा राननायनि खोथा बुंदों, बिथाङा हाखौ होनो हायाखै होनदों। दिनै हाया होआखैब्ला दुनाबारिनि रायजो राजानाव सोंहैदो। बे जायगायाव दिनै हा रानजेनदों डिप्युटी चिफ सारा। समग्र बेंटल एरियानि जिखिनि फरेस्ट लेन्डफोर दङ, बे फरेस्ट लेन्डफ्रा गासैबो दिनै फाट्टा लेखा मोनजोब्बाय। बिनि उनाव सारियालि रानदों। सारियालिनि उनाव दिनै देवस्रायाव रानहैबाय। खुंग्रिं प्राइमारिनि आन्दारावबो रानबाय। दादगारि प्राइमारिनि आन्दाराव दिनै राननो हादों। बिथाङा दिनै मा बुंनो सानदों? बिथाङा दिनै थाङै सोंहैथों। आरो बिथांनो प्रमाण पत्र नांगौबा सारियालियाव इउपिपिएल खालामग्रा बिथांमोन दङ। बिथांमोनाव थांनानै हानि फाट्टाया नंगौना नङा दिनै बिथाङा दिनै नायनो हागोन। आरो सोलिबाय थानाय लकडाउनाव जोङो माइरं राननायखौ बिथाङा फट'ग्राफ खालामदों। जोंखौ कुइसन एराइज खालामदों। बहा रानदों? बे समाव जों नांलायदों। जोङो बेवहाय जाथि धर्म पार्टिनि खोथा गैया। समग्र जोंनि थाइखाजोरा प्राइमारिनि आन्दाराव मोनफ्रोमबो गामियाव जों हाबै रानदों। बेवहाय बिथाङा दिनै जोंखौ कुइसन एराइज खालामदों। बेखौ जों बिपिएफनि जानानै दुखु मोनदों। बिथाङा सोंहैनो हागोन। इडेनबारि बायदियाव जोंनि अपोजिसन जब होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। सिनागुरियाव जोंनि अपोजिसना 50% बारा दङ। होमबा दिनै सिन्था खालामदो। आरो बेफ्रावबो जोङो गासैबो माइरंखौ रानदों। आरो बे माइरं राननायाव जोङो जाथिनि पार्टिनि धर्मनि जेबो खोथा रायलायाखै। लकडाउन समाव गरिब दुखिफ्रा खामला हाजिरा मावनो मोनाखै। मुथासे माइरंनि थाखाय हाहाकार जादों। बे समाव जोङो माइरं रानदों। बिथांमोनाबो जुदि क्षमता दंबा दिनै राननानै होदो। जोंहा बहाय अबजेक्सन गैया, बुंनांगौ गैया। आरो बिथांमोन बायदि बहा रानदों रानाखै सोरनिबा पार्टिनि राननायखौ थाङै उदिस लानाय बे हुदाया जोंनाव गैया आरो जों लायाबो। गरिब दुखि रायजो राजाफोरनो मुथासे माइरं रानहैनो जुदि गोसो दङब्ला बिथांमोनहा दिनै जों बेसेबां रानदों बिनि डाबल रानहैदो। जों बेखौ वेलकाम खालामदों। आरो बेखौ रानहैयोब्ला जोंबो मोजां मोनगोन। रायजो राजाफ्रा बेखौ वेलकाम खालामगोन। दा अपोजिसन हिसाबै जेखिनि खामानि मावनांगौ बेखौ माव। खिन्थु नैबे लकडाउननि समाव नोंथांमोनहा दिनै इउपिपिएलआ बेबायदि अबजेक्सन खालामनो नाङा। नोंथांमोनहाबो रान। दिनै जों बुंनो थांगोन। दिनै जोंनि ओनसोलफ्राव दिनै मानो डेभेलप जायाखै? खुंग्रिं हिसाबै बेसेबां सुइस गेट दङ? सारियालिया दिनै बिराद गिदिर सुइस गेट जानो थांगासिनो दङ। कमप्लिसन जानोसै। दिनै बियो बबेजों थाबायदों? बहा नायदों? हयथ' बिथाङा दिनै मेसेबनानै नायबाय थानायखाय दिनै नुवाखै। आं बेखौ दिनै सोंखारि सानदों। दिनै नोंथाङा जुदि मोजां नेता जानो लुबैदोंबा माखासे जेखिनि जाथावै खोथाफोरखौ बुंनानै पाब्लिकखौ जे बुरखायनो नागिरदों बे हुदाखौ गारनांगौ। ओंखायनो खावलायदों नोंथाङा बेबायदि हुदाखौ बुंनायफोरखौ गार। आरो दिनै कलेजनि खोथा होनदों। डिप्युटी चिफ सारा 2010 निफ्राय जागायजेननानै दासिम सोलिगासिनो दङ। बिनि गासैबो खरसाखौ डिप्युटी सारा गावनो बहन खालामनानै होयो। दिनै बेवहाय गरिब दुखि रायजो राजाफोरनि फिसाफ्रा दिनै कलेज हाबै गोबां लेखा गोरों जानायखौ जों दिनै नुनो मोनदों। बे रुनिखाता बायदियाव दिनै ब्लक डेभेलपमेन्ट अफिस बियो जानो थांबाय।
आरो दिनै मडेल स्कुल जानो थांगासिनो दङ लकडाउन नङाब्ला हयथ' स्टार्टिं जासिगौमोन खामानिया बेफोरखौ बिथाङा मानो नुवाखै मानो खिन्थानो थाङाखै दिनै नङै खोथाखौ दि प्रनय बसुमतारिया मानो बुंबाय थादों आरो जोङो दिनै देरहानायनि अंकखौ जों होनो हायो थांनाय MP इलेक्सनाव जोंनि एगेन्स्टआव खोथा बुंग्रा माखासे एनडिबि बिथांमोन दंमोन बिसोरो जोंजों दिनै लोब लोब फैबाय आरो जोंनि जानानै बे लकडाउननि एसे सिगां इलेक्सन केम्पेइनाव बिथांमोनहा गोबां मोजां मोजां खोथा मा हिसाबै एगेन्स्टआव दंमोन दिनै मानो फैनो गोनां जाखो बिनि बागै साफा खिन्थानानै होजोबदों आरो फैबावनांगौ दङ लकडाउननि थाखाय थाथ'नायाव जों बिथांमोनखौ वेलकाम खालामनो हायाखै बेनिखायनो जोंनि देरहानाया खाथां बै समाव नारा नाथा जुजिनाय समावबो बिपिखौ फेजेननो हायाखै आरो दिनै लोब लोब बारायबोनायाव बिपि बा जेना सरकार दाफिनगोना खाथां जेब्ला लकडाउन खुलिनानै इलेक्सन जायो अब्ला बिपिएफआ 100% सरकार दानानै सालायगोन बियो खाथांखा बेनिखायनो बेखौ नुहुरनानै रायजो राजाफोरखौ दिनै बबे खोथाजों बुंनानै नङै गेसाव गोफोन खोथाफोर बुंनानै बिथाङा बोरै पाब्लिकखौ मोजां मोनहोगोन बेखौ सानदों खिन्थु पाब्लिकआ बेखौ नुखाजोबनाय मिथिखानाय जे डेभेलपमेन्टजों दिनै लामाजों थाबायगासिनो दङ बबेबा सुइस गेटनि दिनै दै लानानै खेथि मावगासिनो दङ बे रायजो राजाया गासिबो मिथिखानाय दिनै नङै खोथाखौ बारंबार बुंनायाव जों दुखु मोनदों पथिन चिरां दुवार ब्लक हिसाबै डिपुटि चिफनि समस्ति हिसाबै जों डिपुटि चिफखौ आरोबाव एबार 2020नि जे इलेक्सन बेवहाय देरहाहोनानै डिपुटि चिफ जोङो गायसनबावगोन बे खाथां आरो आं मोनसे खावलायदों प्रनय फंबायखौ जाहाथे जोङो बिपिएफ दला जेब्लाबो बयखौबो वेलकाम खालामगोन जुदिहाय फैनो गोसो दंबा फैनो हागोन जों रावखौबो माना खालामा जाय एनडिबि बिथांमोना दिनै बिपिएफनि खामानि मावफैबाय फैनानै बिथांमोन बायदि दिनै गोरोन्थिखौ स्वीकार खालामनानै फैनानै खामानि मावफैयोब्ला जों मोजां मोनो जाहाथे नोंथाङा भुल खोथाफोरखौ बुङा बिनि थाखाय नोंथांखौ आङो बिपिएफनि जानानै नोंथांखौ खावलायबाय जाहाथे बिदि भुलखौ बुङा